हेलौ लोगोफोर, आंनि बे दैमारि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै जोङो रोङियाव थांनो नागिरदों लोगोफोरजों जमानो कलेजनि दख'ना लायनो। जोंनिया कलेजनि ड्रेसखौ सोलायना होबाय आरो बेनिखायनो जों दा लोगोफोरजों गासैबो जमानो रोङियाव दख'ना लायनो थांगोन। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा आङो लोगो सासे नेगासिनो दङ, ओमफ्राय जों बुरजामानो थांगोन आरो लोगोफोर गासैबो। नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनिया कलेज बन्दना सामार भेकेसन सोलिबाय थादों, ओमफ्राय दिनैसो लोगो मोनगोन आरो लोगोफोरखौ गासैखौबो। सना दङ नै स्टेसनाव, टिकेट दानना लानि। जि सान्दुं गोसाखा आयै मोनहैयाखैनो र', जों दा ट्रेनसो नेगासिनो। ट्रेनानो फायासो थादों। जों दा नै खैराबारियाव जोङो साबा गाखोगोन गासै, बेनिफ्राय उनाव गरायसराव आरो 9 जनसो दोङोनो दा। ओमफ्राय थांनानै जमा जालांनोसै, बेनिफ्राय उनाव रोङियावहा बायनोसै आरो ना ड्रेसखौ कलेजनि। हाइस मायाव फिसाया दा जोंनि कलेजनि माबा लोगोफोरनि मादाव बुंनायावसो मायो बुङो बिसोरो आंखौ अना बाहायबो अनो इमान अना ललिपप बायना ललिपप बायना जोंनिया साइकेलाव थेंनानै लाबथिङाखै। मा साइकेल BMW थिखांगोन नोंखौ सिन्था खालामनानै एक्सट्रा एसे ज'ता गानजोबना फैदों मालायनो। आंनि होनायनि आंना सेन्देल बाराय गानना फैदों। रोङिया मोनफैबाय। आं इफोरखौ फाननाय नुसोबा जादोसो लुगैखायोरा फार्स्ट लांगाफोरा फाग्लिसो जागोन, लांजोबगौमोन गासैखौबो। लांगाफोरा जि मोजां ओमफ्राय मा होनो जोंनि कलेजनि ड्रेसखौनो मोनजाया, इमान गोजानाव होसोबनानै इमान नागिरबाय जों गिदिं थेवबो मोनाखै। गथ'खानियानो गाबनो हगारसोबाय। फालि आन्थासो दोङो नै, फालि आन्थासो, दखनायाबो गैबावासो। ओरैबायदि दुखु जाजोब्बाय जों दा दखना मोनैनि मालाय इसोर मोनजोब्बाय, जों मोनबाय मालाय इसोरो बुंनासो हरगोनलै आङो दा नै मा जागोन दा दखना मोनैनि मा होनो दखाननिफ्राय साखोन लोंगारबाय आरो माथो जि लाबाय मालाय इसोरो कलेजनि ड्रेसखौ आधा आधि मोनबाय। सोरनिया गुमै मनासे हामखाबाय बियो बाजार। फाग्लिफोरा जेराव मेराव हाबखायो जेथिं मेथिं। ओइनिया पानसु नांगौमोन, नियावनो लाफायखादो पानसु दंसै नै जे सोंना नायबारनि।
Ayo kenapa? Naiknya fैनांगोनलै खालि गिदिंबाय थादो जों गाखोना मा नामसिगोन दां थांगोन आङो ओइ नै गथ'फोरनिया बोरमायाव गाखोनो हायोनो उदकियान खायो माबो जाखो आइसक्रिम जानि र' इमान गरम जादों सान्दुं गोसा आंनाव 200सो खुस्रा गैया आंनाव बेखौनो नांगोन थ' र' ओइ सोर जाया 10 थाखानि मोखौफोर गैदाबा फ्लेभार मोनजागोन फाय मायु मा लोंदो लाल नामा serap akhir मानो sama इसके है दादा gimana nama masa aku baru laku nama ada nahut wah manusia nung wow laktasi wow bom laktasi ada zamana emang bener laktasi ini bisa bahasa Inggris enggak? Ini kena lengi deh, ini ke nale horsi. Lenga, mas senes terbiko baca ya biko lenga. Sian za, park kau habis gini. Eco Park, rengnya. Ikuan nego ya le ini, maba. Kurian tas sembrai giding naik bicingan le maba zora gaza zona dengan naik lapan sih bikilai. Noa sih puria. सान्दुं गोसाफ्राव थौदो बेयाव लाना बायसोदो इसोरो गिदिंनो गौदांफोरा फुरि मोनसे दों राजियानो जा ओमफ्राय बाखिखौ अबस्था आंनि नाया माय आंनो मा होनानै सिरि खिथियोखो आं नुवाखै दे खर'बो नुवानायलाय भिउ नालाय wow laktasi Follow me. Kasih mana? Kami hara. Mobil kelang naik sini. Kita stesen baru orang Mali kita dah. Iburkan jalan lancar. Mau jalan? Mani mana ini? Jangan nengkang file baik. Mereka stesen orang lagi sih. Orang badi sandung gesar ada satas lada. Tabaynya haya jalan lang baik bukan. Mau apa giring sebaik. Bukan nama apa pun. Ayo barna ho. Neo fitu perau. Duk nama nak ini sere duku dah hazard ban neo barna he fitu perau. Buah numian naik kan jalan di mata barna kesu nama. Murah lapcing ya delin sere. Idealan ni kamu serba manci ke. Hagra murah tapi sere mah balani ne. Ini video ko isan, sebenarnya sampai di leher hatar laden jar korom.